beda bufra sahalia ta masih banyak pangsa kolok ngai thangka जों मोसे लाइक थांगा जों याक्तिसा फानसे माहान लिया आगे माइबो जोंना लाइखा जिनिस लाइ सुखा ताबो आसिपिंबा जोंना लाइ दंखा अमा गोबां नायनाय गे नरक आरो सिपिं लोगो दं सिपिंबो बेलाय दाम बेलाय मरक सिपिं सेरसे 100 टाका रक 150 टाका रक सिपिं सेरसे केजिव ओंखाय आरो बसु मनसारा कम माखांखै बेलाय काहामनाय नासिनादि नरकनो जों सागि फुनुक दङ yang maka halap kapung maka harung kasing punuka yang senang teh punuk itu langan narak naik kang di soya kari ikan nasi di maka gana kapunuka senang nong maka jat gana sampai iko maka jat gana sampai ikan amuro nasi di shipping besok bubar naik katok betai basida kameranga betai hai hindi besokanggo sengtai benai sagai tangnai maka mui masing iko मुइ मासिं जार बसंनाव फुनुंनाय माइबो फुनुका ताबो सिपिं फुनुकाल मुइ मासिं बारफ्रो थाइफ्रोबो फुनुंनायसों नर नाय टंगे ताइबो नान्यता आकागि जोंनो फुनुंना आकाया नाय टंगे थ आमरक बसो सेनाय थांनाखो सिनारि काहाम आम असे कक बरो एलबाम रक सुटिं खाथे बेलेक्सना नायnya जिको गतनो सिपिं बारजाक सिपिं बुबार सुचि मखरा रक जावो सिपिं बुबार मखरा जावो बथाइबो जावो मखरा रंनि जायसे गरै मा जतनो सिपिं नासिदि बसो नायथक सनाव जंखा काहामा अब सिपिं बो बेलाखे थगो सिसिरि साखिरगो सिपिं हुलै साखांखा बसो फाइनतलु आबोताइ साना क गरै वाहाम त हनसि लासि जागु आसेके सिपिं यगै सिपिं यगै सुगै हुलै सिसिरि साखिरगो रिजाखै बेलायनो फाइनतलुगु बेलायनो थगु वागबो फानसे पाया बाक्सा सिपिं सेनुगिया खुना बाक्सा सिपिं मासाया खुना सिपिं बतै मासिया हाइसिगन चिकन गुफुर ओंखाय नरखाय बाक्सा सिपिं नुगिया सिपिं रखिनिया ओंखाय अमता मरखिन तंनासि ओंखाय इको मन सिपिं बिनि बलाय बिनि बुफां बिनि बुबार बोथाय जोंना रखना ताइबो अलप बोथाय थाइब्रु ताइ फुनुगानो बाय